हेलो लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय। लोगोफोर, आङो दिनै वाइटि स्टुडिअ'आव मोनसे आपडेट फैनानै दंफैयो। मैया फैदों, आं मैयानो भिडिअ बानायनांगौमोन, बाट आं बानायनाय जायाखै। दिनै बे आपडेटनि सोमोन्दै आं नोंथांनो खिन्थागोन। मा आपडेट फैदों, मा फिचार्स फैदों, आरो बिनि थाखाय जोंहा मा बेनिफिट दङ, मा नुकसान दं, बेखौ आङो खिन्थागोन। जेरैहाय जोङो हमनानै ला वाइटि स्टुडिअ एप्लिकेशनखौ जों अपेन खालामबाय। बे अपेन खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैनायनि उनाव एनालिटिक्सनि अपसन्स दं गाहायाव। बे एनालिटिक्सनि अपसन्सआव क्लिक खालामब्ला नोंथाङा बेयाव गोदान मोनसे फिचार्स नुनो मोनगोन। बेहाय दङ कन्टेन्ट। अके, बेयाव दङ कन्टेन्ट, अभारभिउ, कन्टेन्ट आरो अडियेन्स। बेयाव मोनसे दंमोन अभारभिउनि उनाव रिचनि अपसन दंमोन। बे रिचनि अपसनखौ इउटुबा मा खालामखो, बोखारबाय। माने मोनसे ट्रेलार बायदि आरो, जेनेबा ट्राय नायदों खोमा, माबा मोनसे मोजांनि थाखाय बिसोरो आपडेट माबा माबि चेन्जिं खालामबाय थायो। बिनि उनाव आरो रिचनि अपसना फैफिननोबो हागौ बा फैयाबो जानो हागौ। बिनि उनाव जों नेनांसिगोन बे रिचनि अपसना। माने बे कन्टेन्टआवबो बिदिनो, बे कन्टेन्टआव क्लिक खालामब्लाबो बे रिचनि बायदियानो नोंथाङा बेयाव चेक खालामनो हायो। अभारभिउआवबो नोंथाङा बेयावनो नायनो हायो। जेरै हमनानै ला आं कन्टेन्टआव बेयाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनायनि उनाव बेयाव टप भिडिअसनो नोंथांनाव जाय भिडिअआ बांसिन भिउस मोनदों, माने लास्ट 28 डेजनि गेजेराव जाय भिडिअआ बांसिन भिउस मोनदों, बे भिडिअफ्रा बेयाव गोजौआव श' जाफैदों आरोखि। ओमफ्राय आरो हाउ भिउआर्स फाइन्ड इउर भिडिअस, नोंथांनि भिडिअस बबेनिफ्राय ट्राफिकआ बबेनिफ्राय फैदों, नोंथांनि भिडिअसखौ बबे वेबसाइटनिफ्राय नायदों, इउटुब सार्चनिफ्राय, साजेस्टेड भिडिअस, ब्र'ज फिचार्स, आदार इउटुब फिचार्स। अके, बेफोरबायदि लास्ट 28नि गेजेराव बबेनिफ्राय नायदों, बेखौबो नोंथाङा नायनो हागोन आरोखि। बेफोरबायदि अके, बेयाव नोंथाङा गोरलैयैनो चेक खालामनो हायो। स्लाइड खालामलांबाय थाब्लानो नोंथाङा नुजोबनो हागोन आरो। ओमफ्राय मोनसे दङ बेहाय कन्टेन्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव अल दङ, भिडिअस दं, सर्ट्स दङ, लाइभ दङ आरो पस्ट दं। सर्ट्सआव क्लिक खालामब्ला नोंथाङा जुदि सर्ट भिडिअ बानायदों, बे सर्ट भिडिअनि सोमोन्दै बेयाव नोंथाङा भिउस बेसेबां रिभिउफोरखौबो नायनो हागोन। आरो लाइभआव क्लिक खालामबा नोंथाङा इउटुबाव लाइभ फैदोंब्ला बे लाइभआ बेसेबां माने भिउस मोनदों लास्ट 28नि गेजेराव, बेयावबो नायनो हागोन आरो। ओमफ्राय पस्ट होदोंबा पस्टआ नोंथांनो पस्टनि इमप्रेसना बेसेबां, बेफोरखौबो नोंथाङा गोरलैयैनो नायनो हागोन। बिदिनो मोनसे आपडेट लानानै फैबाय थायो इउटुबा। जेब्ला आरो गोदान मोनसे आपडेट लानानै फैबावगोन, आं बिनि सोमोन्दै भिडिअ बानायबावगोन। दिनैनि आपडेटआ बेखिनियावनो, दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, आरो चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै ला, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथाङा नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो